मिथिखाबाय माबा मोनसे भेजाल जादों जोंहानि न'आव लोगोफोर बे सेखा उननाय माने माबा मासे थैदो सेखा उननाय माने जोंहानि न'आव मा जादों दिनै पार्टी माने मोनसे पार्टी जागोन दिनै माबा दिनैथ' 15 आगस्ट सेखाखौ उनदो माने बे मोनसे जाहोना दोङो बेखौ जोङो सेखा उनदो माने जोङो दा सेखाजों जों हास'ना गोदानानै डाइरेक्ट बुं नोङो गोलाव बुंबाय थानांला जोंहानियाव मा जादों बेखौल' बुं बोरमा खासि मासे थैदो खासियाबो माबा फिसा नङा गोदोरानो दा जोङो बेखौ गोदासिगोन हरैयासो एवसिगोन ओमफ्राय जासिगोन दिनै 15 आगस्ट लोंगोन जागोन आरो इजोंनो आरो थिगानो जाबाय फंबाय आदा आदा जोंनाव मा दिनै मा नेदो दै गुदुं माने पार्टी दङ होननायखाय फैदोंलै आं नङा जोंहानि न'आव मा नेदो ना नों दा पार्टी दं नालाय बेदरखौ नेगासिनो आं जानोसै दा साफा खालामनो नागिरदो साफा खालामनो माथो सेखा उनगासिनो मा जादों आदा जोंहानाव पार्टी ओरैनो 15 आगस्टनि बोरमा खासिनि खासि मासे थैदो जोंहानि माने खासि खालामदोंमोन मास मोनसे जाबाय दा बेखौनो जानोसै 15 आगस्टआव पार्टी मोजांसो जागोन जोंहा itu daun hatra mar homde anak selai itu mudah ngai sekitar ada ada sekapra ada sekapra ready sob oke sob unjukखाबाय ready ka खालि दै गुदुंखौ नेगासिनो no tension जाबाय दै गुदुंआबो जाबाय ने लाबगासिनो होनोसै गोदानसै जानोसै ओमफ्राय आरो गासिबो जानोसै जानानै इन्टारेस्ट एकदम 15 आगस्टनि फुटबल नायनोसै फुटबल नायनो दिनै खेला दङ 15 आगस्टनि दा नै जोङो सेलायगोन नालाय सेलाया न' दिनै हसिगोन नालाय माने बिगुरखौ नेपालि स्टाइल बेखौ होनो नेपाल स्टाइल दैखौ लुबाय खोबनानै बस्ता सायाव ओमफ्राय जासिगोन आरो दै गुदुंखौ लुयो सायाव बे सिङाव लुना लाबाय ओमफ्राय बस्ता खोबबाय खोबनानै बे सायाव दैखौ लुबाय थायो जाहाथे बिनि खोमोनफ्रा गुरै जायो बेनिफ्राय जों हगोन आरो ना गिलासजों हगोन फार्स्टआव स्टिलनि ग्लास बेनि उनाव ब्लेड मारिगोन प्रसेसा बिराद खस्थ' बोरमानिया ना दा जों सेलायबाय सेलायदो मा होनो माबा हरगा दै गुदुं माबादो हदो हदो खोमोनखौ फुगासिनो नै बिनि उनाव जों ब्लेड मारिगोन आरो ना ब्लेड बरियासो कालार बानायगोन संख्रि बानलु होनानै कालार बानायसिगोन almost getting ready to be served ada ready जासिगोन दा ना रेडी बे माने बेखौ साफा दा अपारेसन खालामनोसै दा अपारेसन खालामनांसिगोन बेखौ अपारेसन रुमाव लांनांसिगोन हालदै नांगौनो बिगुराव फोननो बे सेलायखांनाय बिगुराव फोननो हालदै नांगौ जोंना रेडि जाबायानो नै आथिं आखाइ आथिं खर' दानस'जोब्बाय दा माबायदि हालदै फोनगोन हालदै फोनना नेपाल स्टाइल बानायनोसै ओभार लाबखादों जेबो नङा सुबा खारगोन ना माने एम्बु बंलानि मै बेदर एम्बु बंलानि जोलै ना इयो लानजायखौ हास'बाय मालासो गाननो नागिरदों ना दे एबार दै होनो हासिगोन
नुहुरगोन आखैनि बेनि उनाव मा दै होगोन बिदि हालदै फोनबाय दा फोननानै आरो दै होबावो नामा बेनाय बेखौ सुगोन हा बा माने इनि बिज्लाफोरा माने माबा माबि दंबा बेयाव हालदैजों मा मिक्स जायो सुनै सुनै सुनैजों हालदै होयो बे माने बिज्ला बिज्लिखौ सब खारजोबो आरो न नैहाय माबा माबि दंबाबो एम्फौ एनला माबा जानायफोर दंबायबा सिखो आरो माबा माबि लेवार माने खारजोब्बाय आरो बिजालजों माने दै होबाय बिनि उनाव हालदै होखांना हालदैजों माबाजों मिक्स खालामनानै हालदैजों सुनैजों मिक्स खालामनानै फोनग्रोयो फोननानै उनाव सुबाय आरो ना थ' रेडि जाबाय हानो मिट बानायनोसै बिदि आथिंखौ हाजोबना लाग्रोयो आरो ना बेने आथिं आगोलनिखौबो उननिखौबो हाग्रोयो आरो ना इयो बेफारिफोराबो हाग्रोखायो हानायालाय जोंबो एसे एनैयावमा नुनायखाय जोंबो हायो आरो बोनायाथ' एक्सपिरियेन्स जाखाबाय दा आगोलनिफ्रायनो बोरमा हानायनि जोंफोरा आरो बुहुद बाहेरायाव नुयोना बेखायनो बेखिनिखौ एसे एक्सप्रेस जादोंना जायाखै मिथिलोंरा खिन्थु आं निजेखौनो बानायनो लुगैयो आरो एते बागाराव आलायनाय मोनबाथ' जानाय नङामोन